हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि डली ब्रह्म यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरनाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर दायो नै आङो रेडि जादों आरोना लोगोफोर मोनसे जायगायाव थांनो थाखाय आङो बेखौ नोंथांमोनजों आरोबाव एसे शेयार खालामना होनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोनहाबो फैदोलाय आंनि मोनसे दिनैनि गोदान भिडिअ लोगोफोर फैदो आंजों लोगोसे ओंखारनोसै लोगोफोर रुमनि हालोदा बिराद गाज्रि आङो लाइट अफ खालामबाय आरोना ओमफ्राय दायो आङो रुमनिफ्राय ओंखारनोसै सान्दुं गोसा सान्दुङा ओंखारबाय आरोना लोगोफोर न'निफ्राय जि सान्दुं गोसा दिनैहाय आङो गारि लाङा आरोना माने लाइन गारिजोंसो थांगोन आङो लोगोफोर न'नि गारिखौहाय बोराया लांदों आरोना ओमफ्राय आंबो सानबाय मा एसे खाथियावनोखा नालाय ओंखायनो लाइन गारिजों थांसै होननानै आरोना लोगोफोर दा आङो थांनो नागिरदोंमोन इउनिभारसिटियाव आरोना आंना इउनिभारसिटियावहाय क'क्राझार इउनिभारसिटियावहाय माने खामानि दंना आं बाव थांग्रोनि आरोना लोगोफोर थाबायगासिनो दं ससे बिराद सान्दुं गोसाथार लोगोफोर जोंनि हाबनाय लामा नैबे माने जेरक्स दखानावहाय आंहा जेरक्स खालामनांगौ दङ आरोना बे दखानाव खालामलांगोनसै आङो जोंनि हाबनाय लामायावनो खालामनानै लाखानोसै जेरक्स खालामबा आरो एसे गोबां नांगौ मोननाय विंगारजों थांसै फर्स्ट डाउन बिसोर मोजां ओंखारफैबाय लोगोफोर सेमेन्टारिया ससे लामा थाबायगासिनो दङ नै लोगोफोर फैयै दायो माने आङो इउनिभारसिटि गेटखौ मोनफैबाय आरोना बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जों माने बावहायनो बोसोरनै MA खौ फरायदोंमोन आरोना लोगोफोर बेवहायनो जोङो बोसोरनै थानानै माला MA फरायनानै जोबखांलायखो फात्ताखौनो मोनलांलायासै आरोना बे जाहैबाय जोंनि इउनिभारसिटि केम्पास आरोना लोगोफोर सिगाङावथ' जों फरायबा नैबे स्टेचुआबो गैथ'वामोन उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि ओमफ्राय दा जों फरायखांनानै फैनायनि उनावहाय बेखौ बानायदों आरोना लोगोफोर आङो इउनिभारसिटिया 2019आवनो जोबदों फरायनाया जोंना 18 to 19 बेट्समोन जोङो ओमफ्राय दा आङो नै लोगोफोर माबायाव हाब्बाय आरो एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंआवहाय ओमफ्राय बावहाय हाबनानै माने मोनसे रुमावहाय पेमेन्ट दाननांगौ दङमोन नालाय बे रुमथिं थांबाय आङो ओमफ्राय थांनानै माने बावहाय पेमेन्टखौ दानग्रोनानै लानो नागिरबाय आरो दा नैबेवहायनो लोगोफोर पेमेन्ट दानग्रायाहाय माने बाव माबा दानग्रोनानै लानांगौ आरो ओमफ्राय बिनिफ्राय दसे जोङो नेनानै आङो माने नेबाय आं हारसिं नङामोन सासे लोगोजों आंजों आरोना जोङो ओमफ्राय नै दा बिनिफ्राय जोङो पेमेन्ट दानखांनानै ओमफ्राय माबाबाय आरोना बेखौ आरोबाव मोनसे रुमावहाय जमा होनांगौ दङमोन नालाय जों दा बे रुमावहाय सासे सारनो माने जमा होनो होननानै जों बे सारखौ दसे नेबावदोंमोन आरोना माने बे सारा बाहेरायाव थांदोंमोन गैथ'वामोन बियो गावनि रुमावहाय ओंखायनो जोङो बे सारखौहाय दसे मा होनो नेनांदोंमोन आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो दसे थानानै सारा फैनानै माने जमा होखांबाय जोङो ओमफ्राय बिनिफ्राय माने बाव भिडिअ खालामनायनि एलाउ गैया होननानै बुंदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय थेवबाबो आं ओरैनो फिसा क्लिप्स
देखायबाय आरोना नोंथांमोननो ओमफ्राय नै इउनिभारसिटि माबानि सिङावहाय केम्पास सिङाव एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि सिङावहाय माने सुमफ्राम बिफां जि मोजां फांसे दङ आरोना बाव माने बिफां गोजानि आरो बे बिफांबो गोजा फिथाइबो गोजा बेखौ देखायदोंमोन लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो नै साबमिट होखांनायनि उनाव बे लोगोखौ आङो दसे नेदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय जों सानैजों जमा होखांनानै बाहेरायाव ओंखारबोफिनबाय आरोना लोगोफोर थ' बाहेरायाव ओंखारबोनानै आङो बे लोगोजों माबा रायलायदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय माने न'आव फैनोसै होननानैहाय खामानि जाजोबनायखाय माने ओंखारबोबायमोन आरो जोङो सानैजोंहाय ओमफ्रायो बिनिफ्राय बे लोगोआनो आंखौ ससे माने आं विंगारजोंसो थांदोंमोन नालाय थ' बिसिम दोनबोबाय बियो इउनिभारसिटि हाबजेननाय लामा देबोरगाव दखानसिम थारमाने ओमफ्राय देबोरगावआव नै बेबायदि आरोना लोगोफोर देबोरगावआव गोदोनिफ्रायनो बेबायदिनो बांद्राय दाबो दखानफोरा माने जायाखै आरोना ओमफ्राय बिनि उनाव नै लोगोफोर आङो विंगार मोनबाय ओमफ्राय आङो विंगार गाखोनानै न'आव फैबाय आरोना लोगोफोर स' थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालायना होदो लोगोफोर स' लाभ इउ अल बाय बाय